ha? पनिरानो आलदा सिस्टेमनि ओंखारदों बेनोथ' दाख्लैसो लन्च आंनि जादों मोनसेयालाय सयाबिन गोजासो नोंना सयाबिन डलार नांगौ नामा गेजेराव गेस्टिं गेस सफैलायबाय नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय आंबोथ' गोजाननिफ्राय नाहरबाय आरो दख'ना गोजा गानना फैबाथ' दोखो गेस्टिंखि नुखागौमोन गेस्टिंखिखाब्रा आंखौ बयबो गेस्टिंखि होनखायो आखाइ खबना बयबो गोजोननाय थाबाय नानिसिम दे बाय बाय दे बाय बाय Hello everyone, खुलुमबाय and welcome back to my channel. नोंथांखौ नैबे आंनि दिनैनि गोदान भिडिअ बयखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दङ ओमफ्राय आङो एसे गोबावनि उनाव दिनैहाय ब्लग लाबोबाय ओमफ्राय दिनै ब्लगा मानि सायाव होननानै बुङोब्ला नोंथांमोना नायदो इन्टारेस्ट जागोन बिरादनो स' आं थांगोन दायो टिपकायावहाय स' नायलांदो मा जायो दिनै ब्लगा स' लेट्स गो बानायगासिनो लोगोफोर नोंथांमोननो खोन्थानोसै दिनै प्रिमियार श' दं बाहाय बेनोथ' संसार नायफैदो नोंथांमोनहाबो दा एडभान्स सफैबाय ने सोर सोर फैदों सोर फैदों ओरै नाहरदो आया दे ओंखारदो आंना बैसिम थांबाय नै आंना माबालाय जोंबाय आंलाय मालाय बागदावलायबाय आङो आंनावबो नायगासिनो आं ओमफ्राय ब्लग नै ब्लग लादों डलार गोजा आंल' नङा डलार नांगौ नामा बाजैयाबो लाबोआखैनो ब्लगखौहाय ब्लग लायाखै औ मनिसा लादों साहा लोंग्रोनो नागिरदों दा हाय हान खुरका जेला बयनिसिमबो गोजोननाय जासि आयौ बाजिखौ दासो नायफिनबावदां सोनाखैना सोनाखै आंखौनो बावलायबावो आं हगारनानै ओंखाम जादों ने गाव गारनानै जाबाय जोंखौ दाना सिगां जाग्रोनानै दे जा नायगोनां सानबेसे अमा दुरखिनाव रायलायखिबो दे जाबाय था सुबाय आंबो ओंखाम जाबाय ने बाजै मोनहा माबायदि बाजै दे गोथाव जादों गोथाव Ya, kan ini miramis lah. Saya mau jalan badung. San badan, ayo pisang. miramis ini nanti. Miramis. Apa jadang? Ang maba punir jadang ada. Kau bedeng. Miramis. Ponirane ada sistem ni begitu baju kayak. Ponira, ha? Ponirane ada sistem yang ada. Bento. Dakli selalu Ani mana siapa? Syabian goza sih. Nengna. Syabian. Nơi. Dia ada bilang lah. जाखांबाय नों जाखांनायसो फैयोना दे निफ्राय नुजाफैनाय मानगोनां आइ आफा आरो बिदा फंबाय गासैनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ आं बे समाव जासिहरग्रोदों। दा नोंथांमोनहा
दे दिनैनि प्रिमियार श'आव बिनानावा आखाइ खबना रायजोफोर बयबो खनसे गोबारै बिथाङानो जाहैबाय बेनोथ' संसार जे नोंथांमोना दा नुनो थांगासिनो दं फुल मुभि बेनि एक्ट्रेस गांसे आर'नाइजों नानिखौ बरायना लानो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय आखाइ खबना बयबो गोजोननाय थाबाय नानिसिम बे फैदोंमोन नानै थांनाय बोसोरावबो फैदोंमोन जों बर'नि प्रिमियार श'आव नङा होनबा माथो एसेल'थार मानसिफ्रा गैबावला नामा आरोबाव बयबो ज' नायलायनांगौ नङा होनबा थांनाय बोसोराव जेरै अननाय होदोंमोन हेफाजाब होदोंमोन दा आङो बे बेनोथ' संसार फुल मुभिनि गोजोननाय थाबाय आदानिसिम बे समाव गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय दा नोंथांमोना सिनायना सिनाया आदा राजस्रिखौलाय सिनायो नङा होमबा अके दा आदानिफ्रायनो मिथिनानै लादो नङा होमबा गासैबो अब्ला आं बे समाव आदाखौहाय गावनि सिनायथिजों लोगोसे फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं बे समाव खावलायबाय आरो बे समाव आं आदाखौहाय फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय मानसिया देग्लाय एसे खम जादों नालाय जोंनि बाबुआ थिबखायाव दंहैयोनो मानो दाबो फैयाखै आंहा थखन आङो बे गथ'खौ मा बुंबाय आंनाव दंफैयो मादै बिमाखौ बुंहरदों आङो बियो सिनेमा गानानैसो थांगोन होमबा बे आं गानांगौ पार्टखौ बे लिंसार एक्टरनो होदों आङो ओमफ्राय अब्लासो दिनै बे गथ'आ फैयै फैनानै लिंसार जाबाय दा लिंसारा 2 लाखनि एक्टर जाबायनो आं मोजां मोनदों जाय गथ'आ आंनाव एक्टर गानो थाखाय 15 दिन थाफैदोंमोन बे गथ'आ दिनै मोनसे सिनेमायाव 2 लाख लायोनो आं मोजां मोनदों आं गाज्रि मोनाखै दा बेबायदिनो टारगेट जानांगौ दा फंबाया जोंखौ बावदों ना मादों आं मिथिया खिन्थु जों बावाखै फंबायखौ थिग बिदिनो नैबे पर्बजरानिफ्राय आङो नैबे फंबाय मिथुरामखौ बुंगोन बिहाबो सिनेमायाव इन्टारेस्ट गैयामोन मेथाइ आदा नाइसोरां गयारि बिथाङानो जाहैबाय बे बेनोथ' संसार मुभिनि डिअपि एन्ड एडिटर दा आदाखौ आङो जौसांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ लानो थाखाय बे समाव गुरै खावलायनाय जाबाय दा आदायानो जाहैबाय बे बेनोथ' संसार फुल मुभिखौहाय सेबखांगिरि आरो एडिटर खालामगिरि दा आदाखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय बे समाव गुरै खावलायबाय गोजोननाय थाबाय आदानिसिमबो बे समावहाय जोंनि गेजेराव सिनायथि लानो थाखाय लिडआवहाय एक्टर खालामनाय प्रडिउसार डिरेक्टर एन्ड स्क्रिप्ट राइटार आरो बिथाङा पिटिसि बिसानिबो सासे प्रेसिडेन्ट बिथां मिथुराम ब्रह्म बिथांखौ आङो सिनायथि होनो थाखाय बे समाव खावलायदों ओरैनोथ' मिथिखायो नङा होमबा अब्लाबो जोङो सिनायथि होनाया बिराद इम्परटेन्ट दा आदाखौबो आङो गांसे आर'नाइजों सिनायथिनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायहरबाय गोजोननाय थाबाय दा बे समाव आङो फंनैसोब्लाबो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय गोजोन्थों हेल' जोंहाथ' लकेलनि गासैबो सिनायलायजोबखायो नङा होनबा गारियाव नायसै जोंहा आथिंफ्रा फैनानै दंफैयो माबा सिरि आंबो माबा मोनगासिनो दं गोसोआवहाय खेबसे गार साखाखौ लायलाय गोजोननाय थाबाय बिदिनो फारि आलासिखौ सिनायथि लांसिगोन आरो गावरिमामोननि ओरै माखासे आलासि सफैनाय दङ बिसोर गावनि डायलग होनायखौ दसे नुसिगोन गोजोन्थों
गोजोननाय थाबाय आदानिसिमबो बे समावहाय गावनि सिनायथिखौ लानायनि थाखाय दानि जुलिखौहाय गावनि सिनायथि लोगोसे गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय आं बे समाव गुरै खावलायनाय जाबाय गोजोननाय थाबाय नानिसिम दा बे समाव आं नानिखौहाय फंसे फंनैब्लाबो डायलग होनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय नै नोंथांमोननि गेजेराव गेस्टिंकिया सफैलायबाय नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय आंखौथ' गोजाननिफ्राय नाहरबाय आरो दख'ना गोजा गानना फैबाथ' दोखो गेस्टिंकि नुखागौमोन गेस्टिंकिखाब्रा आंखौ बयबो गेस्टिंकि होनखायो आं खोनाखुमाखायो सोर सोर रायखुमायो माथो सिरि ओमफ्राय सेंग्राफोर साइस दंना गैया जाखो माथो नुहुरा माबा बोराय बुरैयासो सिगां थाफैजोब्बाय सेंग्राफोर गैयाबाथाय ओरैनो मेगना नुनो नागिरथारा सेंग्राफोर दंबासो गेवो मानोथो मानसिफ्रालाय एथ'बां दे खेबसे गोबार आखाइखौ नालाय होमबासो डाइरेक्ट होगोन आङो नोंथांमोना आंखौ मोजां मोनगोन ना मोना ओमफ्राय आंनि डाइलग खोनासंगोन ना दाना आं मा डाइलग होनो दे आंखौ नोंथांमोना दायना बायदि नुग्रा नुवाखै आं खिन्थु दायना सोंना फैदोंलै बे खेबाव आं नैथि खेब फैबाय पलासगुरियावहाय पलासगुरि गामिखौ खिन्थु आं सिरि सिरि फसायखुमादों बिहामजो लाखिगासिनो दंना गैयाथाय सोर आं आरो फंसे खोथा खावलायहरबावनि सोरबा हाबा जागोदान आरोना सेंग्रा फिसाय दंबा फिसायखौ सिन्दुर थुखा खिन्थु जोंहा सिख्लाफ्रा सिंग्राफ्रा गोसोथोफ्लाङो सिन्दुर थुखा नोंसोरो नङाबा गोसोथोफ्लांजागोन नङाबा जोंखौ सिथायहोगोन ना जा मोनथियाबो जा गोसोथोफ्लांसै दाना दायहोनसै हिनजावा फाग्लिखा मालाय हिनजावखौ नंखारनानै गोसोथोग्रा बथिं हैनांगौहाय बुजिया होमबा नंगौना नङा माथो सिरि मोनसे डाइलग होबावजानो लुगैदों खोथाखौ जाबावगोन आङो मिथिबायना बिखुनजोखौबो ओरैबायदि अनगोन बाब चावमिन मेगि आयै बुंनाङा आं खिन्थु आंखौ नुनायाव जेबो रोङा सानगोन नोंसोरो नोगोद रोंखागौ आं खामानिखौ ओमफ्राय सिनेमाखौ नायदों नोंथांमोनाबो बिराद सिनायथिनि आखायाव लाबोदों बिथांमोनानो जाहैबाय आसार बसुमतारी आरो बेजों लोगोसे बिकि नार्जारी फंबायखौ आङो जौसांसिम फैनो थाखाय आं बे समाव गुरै खावलायबाय बरिया गाइस मेन बिखिया नुदों दुर्गाया नुरजाला बिखिया दुर्गाया बिथांमोनाबो साफा पर्बतजरा हालामनि आर्टिस्ट गोजोननाय थाबाय बे समावहाय जोंनि गेजेराव सिनायथि लानायनि थाखाय बिखिया दुर्गाया नुरजालायो जोंना नै मुभिया जागायसिगोनानो नायखांबाय फिल्मा नै सानजोबबाय गैला नानि नायना माबायदि मोनदों गाबनानैनो बेस्रा नानि माबायदि मोनखो आङो मोजां मोनदों गाबनोबो ओंखारदों ओमफ्राय नैबेहाय माबा जुल जानानै मा होनोमोनलाय पिक्सारा नै नानिनावहाय माबा मा होनो सिनेमालाय औ एकदम उदां खालाम जादों बेनोथ' गेजेर ससेयावसोना बोर होनो बे आलौदों पिक्सारा दे बाजै माबायदि मोनखो नायनानै आङो मा बुंबावनो दा मा होनो रायजो राजाफ्रासो मिन्थिसिगोन आं रायजो ओमफ्राय जिखुनु मोजां जाजोबदों बयनाबो आं रायजोमोन औ दे गोजोननाय थाबाय ना मोजां जाथारदों थेंक इउ आदा दे नानि खनसेबाव दे बाय बाय होखादो खनसे बाय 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 दे थांसै माथो थां दे बाय बाय दे होमायाबो बाय बाय